जों दा दंफैयो बाइक सेकेन्ड हेन्ड श'रुमाव ओमफ्राय बेनोमोन आरोना खामानिया जों सेकेन्ड हेन्ड बाइक नायनो फैदों ओमफ्राय मोजां मोनोबा लांनोसै माने KTM डिउक नायनो फैदों नोंनि देंखोनि नायलाय देंखोनि लांनो फैदों ओमफ्राय एसे मिलायोबा नायनोसै ओमफ्राय अनेक बाइक दं बेयाव मोजां बाइक एसे माबा बाइकफोर गैया ओमफ्राय हेभि बाइक गैया आरोना ओरैनो फर्मेल बाइकफोर दङ फर्मेल बाइक बुलेट दङ मोनसे बेखिनियानो नायनोसै बेलेग श'रुमाव बेयावथ' मोननाय नङा बायदि मोनदों गंसेल' दङ डिउक नायनि दा सिङाव दङ मालफोरा सिङाव दङ गारिफोरा खोन्थाना होगोन जोंहानि माबानि मालिका अनारा हेल' रिहाबारि जागरणार सम्मुखत হ'ব दे हाँ बेखिनियानो बेयाव नोंथांमोनाबो लानोबा बेफोरबायदि मोनगोन आरोना ओमफ्राय फैजागोन लानोबा आं नोंसोरनो नैबे माबाखौ कार्डनि लिंकफोरखौ डिसक्रिपसनाव होना होगोन थ' दिनै ओरैबायदि प्रब्लेम माने दिनै माबायाव गुवाहाटियाव जिअ'नि नेटानो बन्द' आरोना गासैयावबो खोमालै माने नेटानो सार्भारानो डाउन एखेबारे सार्भार सोलियाखै माने कलफोराल' सोलिदों आरोना ओमफ्राय दाथ' मेप नायनो हाला ओमफ्राय गारि सेकेन्ड श'रुमाव मायाव दं बेखौथ' मिथिला जों जद जालायबाय आरोना आंना सामफ्रोमबो बिदिनो जदल' आरोना आंनि खामानियाव गासैयावबो जदल' जाखाथारो दा नायनोसै मा जायो दसे थाबावनि ओमफ्राय नेटा खामानिबाथाय नागिरनानै गिदिंनोसै दा बेयावनो दोनथ'यो ओमफ्राय जुदि जाथारा बायदिबा जों थांफिनसिगोन आरो उनाव मा जायो नायनोसै र' दसे खामानियाथ' जायासैनो जोंना ओमफ्राय ओरैनो नायनो फैबाय आरो फुजा खाथियावनो जानायखाय मा होनथाय सिसिखौ मा होनोमोन मा होनोमोनथाय बामुनपारानि बेयो ओमफ्राय मोनसे एसे ओमफ्राय एसे जाग्रोनि एसे